खुलुमबाय। बे समाव जोंनि 2 नं कसुगाव समस्तिनि मानगोनां EM सार उखिल मुसाहारि आरो जोंनि कचुगाव ब्लक UPPL नि दैदेनगिरि आरो बेजों लोगोसे कचुगाव प्राइमारि UPPL नि दैदेनगिरि गासै ज' लोगो नांनानै दिनै समस्तिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामियाव एसे नायदिंनाय हाबाफारि लादों। दा बे नायदिंनाय हाबाफारियाव जोंनि सापर्टार्स जोंनि UPPL नि माखासे भटार्स बिथांमोनहा मा सुबिदा मा उसुबिदा बा मा गोनांथि जादों दा बेफोरखौ एसे खबर लानाय हाबाफारि बायदि जों दा 3 नम्बर हाग्रा सेराव बा 3 नम्बर गामियाव दंफैयो। दा बेबायदिनो जोङो मोनसे न'खराव हाबहैनो नागिरदों आरो बे न'खरावनो जोङो बे गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ लाफानानै एसे सावरायलांगोन बिथांमोननि गोनांथि जानाय लामा सामा बायदि बा लोमजानाय साजानाय बायदिफोरखौ जोङो खबर लानो थाखाय आवगायबोदों। आइडि गैया खोनाबायना जायहा आइडि गैया आइडि सारा न'खौबो जों होनानै रायज्लायबाय थादों आरो आइडि गोनाङाथ' न'खौ मोनगोन बेखौ खुनु खरसा नाङा। ओंखायनो सोरमोनखौ आं खावलायबाय सोर दा फट' खेबदोंमोन आइडि गोनांखा मा भुल जादों अफिसाव थिग खालामनानै माबा होननांगौ बयबो दंमोन नालाय आरो न'आ जाजोबनांगौ जोंहा बाजैमोन मादैमोनखौबो थिग खालामनो सेल्फ हेल्प ग्रुप माबा माबि जों खालामबाय थादों। सेल्फ हेल्प ग्रुपआ 25,000 खरि होदों 75,000 खरि होदों प्रथम 25 होदों। दा बाजैमोना सेल्फ हेल्प ग्रुप दंना रेजिस्टार खालामथार गोदान माबानानै जोंहा प्रजेक्ट मेम्बार दं गावबुरा दङ एग्रिकालसाराव मोनसे हरदों 10,000 मोनग्रोगोन रेजिस्ट्रेसन जायाब्लाबो ओमफ्राय 25,000 आरो मोनगोन रेजिस्ट्रेसन एसि गैलायबावासो नामा बेजोंबो सिगां लांहोग्रोजोब गंनै गंथाम दंबावो ना बाथौफुरि गामिनि रायजो राजा बे बाथौफुरि गामिनि रायजो राजा बिथांमोननि दुखु सुखु खबर लानो फैनाय EM सारा रायजो राजाफोरजों एसे सावरायलायनाय मोनसे क्लिप बियो। वेस्ट थाकामपुरनिफ्राय रबार्ट मार्केट फैगासिनो दङ। बिराद मोजां जाबाय लामाफ्रा गामि सिङावबो बिराद खुसि बिराद रंजानाय गोजोननाय रायजो राजाफोरनियाव बिराद मोजां मोननाय फोरमायहरबाय। लामाया गोसोम जाजोब्बाय एकदम बेनिफ्राय थांनानै 3 नम्बर बाथौफुरिसिम बे लामा ब्लेक टपिंआ 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै बा लामाया खुथ्रु खाथ्रा एकदम उल्टां फाल्टां गारि नारखोलायनाय जायोमोन होननानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा एसे फोरमायहरबाय। दा नैबे 3 बोसोरावनो गोबां मोजां मोननाय बा गोबां बाख्नायनाय बिथांमोना बुंहरदों। रबार्ट मार्केट मोनफैबाय नै। दा बे रबार्ट मार्केटआव थाकामपुर VCDC
नबीनगर VCDC जयै लोगो नांनानै रायजो राजा बिथांमोनहा जथुमनानै दङ सारखौ नेगासिनो दङ ओरैनोथ' मिटिं नङा होमब्लाबो दुखु सुखु खबर लानाय हाबाफारि दा बे रायजो राजाफ्रा जमा जानानै थानाय रबार्ट मार्केटआव एसे नुजानानै सावरायलांगोन आरो बे रायजो राजाफोरनि दुखु सुखु नांगौ सुजुग सुबिदा बेखौ रायजो राजा बिथांमोनहा सारनि सिगाङाव बेखेवहरगोन बा फोरमायहरगोन आरो साराबो बिथांमोनजोंनो जयै सावरायनो बा लोगो लालायनो होननानै नुजाफैखानाय दा बे रबार्ट मार्केट थाखामपुरनि बे दा बेवहाय जोबनानै मैनागुरिसिम दावखोलांबावगोन मैनागुरि थाइसुगुरि धोनगुरि কিবা দিলে আমিহে দিম আপোনালোকে এতিয়া ভাবিব পাৰে লাখপতি মহিলা আমি দিয়া নাই লাখপতি মহিলা আমিহে বনাইছো আমিহে দিছো অকল লাখপতি মহিলা নহয় আমি আৰু মহিলাসকলৰ হাতখন মজবুত কৰাৰ কাৰণে আৰ্থিকভাৱে উন্নতি কৰাৰ কাৰণে আমাৰ চৰকাৰে প্ৰতিটো সেল্ফ হেল্প গ্ৰুপক ৭৫,০০০ টকাকৈ আমি দি আছে আৰু দিবলৈ কোনোবা ইয়াত পোৱা মানুহ পোৱা গ্ৰুপ থাকিব পাৰে নোপোৱা গ্ৰুপ থাকিব পাৰে নোপোৱা গ্ৰুপবোৰো সেল্ফ হেল্প গ্ৰুপক চাব লাগে যে আমি যদি লাখপতি মহিলা কোনোবা গ্ৰুপক দিব নালাগে বুলি মই এই সেল্ফ হেল্প গ্ৰুপটো ভাল নহয় লাখপতি মহিলা দিব নালাগে হয়নে নহয় বিয়া মানুহ থাকিব পৰা মানুহ এই মানুহৰ লগত যদি আলোচনা কৰিব যদি আমি শুনাগौ बैखौबो होनांगौ नैबेखौबो होनांगौ आङो आंबो नुजालांनो सेल्फ हेल्प ग्रुप खालामग्राफोरनि मोखांखौ आं माबा उसुबिदा माबा समस्या दंबाबो जों ओरैनो सेल्फ हेल्प ग्रुप खालामाखै बाहाय नङा होमबा जों खालामदों मानो जोङो सेल्फ हेल्प ग्रुप खालामनानै जोंनि गथ' गथायखौ मोजां फोरोंनो हायो जोंनि न'खरनि अबस्थाखौ जाहाथे जों थिग खालामनो हायो ओमफ्राय ओरैनो खामाय गारनानै फैयाखै दा बे सिगाङाव खालामोबा सोर खालामगोन दा 25,000 मोनग्रा बेसेबां दं आखाइ दिखांलाय सेल्फ हेल्प ग्रुपआ अफिसारफोरसो सालायो देशखौ दा जोंनि बिटिसिआव नाय प्रिन्सिपालफ्रा मालाय जाथि सेक्रेटारिफ्रा मालाय जाथि खारन जोंना एसएस अफिसार मोजां गैया आइएस अफिसार गैया दा ओंखायनो बेखौ बानायनो जोंना प्रमद बर'आ मा सिन्था खालामना जोंनि गैयै न'खरफ्राबो मोजां मोजां गथ' ओंखारो बिसोरखौ जों होनानै इन्टारभिउ होनानै मोजां गथ'खौ जों 50 जन ओंखारो आरो ओंखारबावो दा बिदिजों खामानि मावबाय थागोन दा बेयाव मैया बिटिएफ फैदों बा नोंथाङाबो फैदों जानो
सारा जुदि बोरैबा थाङोब्ला बिनि न'खौ दानो नुलाङो बेजों जुदि सारा थाङोब्ला बिनि न'खौ दानो नुलाङो साहाजों लामानि सोनाबहाजों सिंगाव थांनाय जेबो न' गैया आरो बेयावनो थायो मानसिया माइरंबो मोनो ना मोना माइरंबो गैया दा बेफोरखौ बे डिलारा सोनानै जेबो गैया बेनाव सरकारनि अनसुंथाइ मोनसेबो गैखाया आफादगिरि आरो लोगोसे जोंना डिस्ट्रिक्टनि आफाद लेङाइ आफादगिरि आरो लोगोसे जोंहा VCDC साखामफोरनिबो चेयारमेन सार आरो जोंनि नबीनगरनिबो चेयारमेन सार आरो लोगोजों बिजों नुजाफैनो हानाय मेरला इउथनि मानसिफोर दङ आरो प्राइमारि आरो ब्लक लेभेलनिबो मानसिफोर जोंना सोद्रोमाफोर दङ आरो लोगोसे जोंनि रायजो राजा इन्टारनेसनेल जुथुमनायावहाय जाखिनि नुजाफैदों बेनि गेजेरावहाय आं फंनैसो बुंनो लुबैदों गामियावहाय मुगा समाजारि हिसाबै जोंना सारा सोंनाय हिसाबै बे सोंनाय हिसाबैहाय जोङो फार्स्टआवनो होदोंमोन नैबे दै लेभेला जोंना मोजाङै खारा बे खारै हिसाबैहाय जोङो बे खारनायखौ जोङो मेरला जों इन्टारनेसनेल टप लेभेल मानसिफोर थांनानै खामानि मावहैदोंमोन नाथाय दासिमबो बे प्रेजेन्टआ फैयाखै माबायदि जाना दं बेनिबो उदिसबो जों गैया दङ आच्चा गैया नैबेथ' ओंखारबाय बे सार दानि नायदों सारा जोङो कालेक्सन हिसाबै जोंहा माबा सिस्टेमेटिक होनांगौ दं हिसाबैहाय बानायनांगौ हिसाबै होनांगौथ' नङा बानायनांगौ हिसाबै जों बे खामानिखौ मावखांजोब्बाय मावखांनायनि उनावहाय दा रिजाल्टआबो ओंखारदों खिन्थु प्रेजेन्टनि खामानिया साक्सेस जायाखै आरो आंसो बुंजायो जों खामानिखौ मावबोनायावहाय दैदेनगिरि हिसाबै बोरै जाखो ओरैबो बोरै माबानि नङा जेनेरेल मानसि सानै स्पटआव हाबखानाय जंखाय बे एस्टिमेटखौ इमिडियेट खालामगासिनो होनना बिराद गोबाव जाबाय नोंसिना खोनाबाय दे मोनसेबो स्किम मावाखै नोंसोर दाबो बिदिबाथ' गाज्रि जागोन दे नङाबा जों रिलिज होजोबनांगोन नोंसोरखौ दै नोंसोर बर'जों बर' आं एफा बुङो जोंनि जायगाखौ डेभेलप खालामनांगौ मा खालामनांगौ नोंसोर जुदि बिदि लेहाय मैया खालामबाबोथ' जानो आंथ' दा स्पटआव गिदिंदों खामानि मोनैनि बिराद हाहाकार जाबाय बिदि जानो बेखौ एस्टिमेटखौ दोनो बानानै गाबोन खालामनो दे नबीनगरनि दे बे VCDCनिबो दे मोननैखौबो दे जागोन दे फैयै साउथ गंगिया मोनफैबाय साउथ गंगियानि एकदम सिंथाराव रामपुर बिल गामिसो होनोमोन गोदो बेखौ आरो दा बे जोबनानै नर्थ गंगिया मैनागुरि लावख्रिगुरिसिम थांबावगोन बेवहाय रायजो राजाफोरजों सावरायनाय हाबाफारिया सोलिगासिनो आइजोफोर एसे मोनबा दखानखौ मोजां खालामनो हायो नोंसोर एबार मोनाखैबा मोनगोन गियान सोरां बिथांखि 5,000 स्कुलर कारणे एडमिशन कारणे 5,000 आनी दी कौन था 200 জন মানুষ আমি এবারতে এবছরে দিছে স্কুলৰ কাৰণে এনেকুৱা ব্যক্তি থাকে দুখীয়া ফেমিলি এডমিশ্যন কৰিব নোৱাৰা মানুহ বহুত থাকে এডমিশ্যন কেনেবাকৈ কৰিলে কিতাপ কিনাৰ টকা নাথাকে দেখা পাই বহুত এইটোৰ যে 5,000 টকা দিলেবা दा बेयाव गोरिब आइजोफोरनि दखान खालामग्राया 5,000 मोनो स्कुल एडमिशन खालामनाय बेलेग मोनसे बोसोराव 200 एबार मोनाखै सोरबाया जों बेखौ दा ओंखायनो एमपि इलेक्सन फैगौ बेखौबो खावलायगोन एमपि इलेक्सनाव होमबा दोनथ'नोसै लोगोफोर सानाबो हाबबाय खोमसियाबो साग्लोबबोगौ गाबोन समफोर लोगो मोनफिनगोन गोजोन्थों।